आसा बे आदा खायस्ला हिनजावलाय माबायदि मोनोब्रा जाम्बाफोरबो आं बिदिखौ मिथियो नामा आदा जोख्लाबल' सोंनो हाया नोङो मानो मिथिया जानांगौब्रा आदा खायस्ला एसेबाबोथ' मिथिनांगौ ना नों आं बिदिखौ जेबो मिथियालै ओरैनो हिनजाव होनबाथाय गिनोसो ओंखारो आंहा जायसो लायो बिसो बुजिले फंबाय मेरगम बाला गुदुङाव जायसो गाब्रो बिसो बुजियो दा नोंलाय मा मिथिले फंबाय मेरगम मा राव होनखोलाय आदा खायस्ला नोंलाय जाम्बा मोजां होनोब्ला मिनिदोंसो थां नोंहा सानदोंबा बे आदा जोख्लाबनाव सोंहै थां माबायदि जायो दा नांलाय खमलाय बिसोर होनबा सुगां गैया खालि हिनजावल' खोथा जालायबाय हेद नङालै बाबा ओरैनोसो जों टाइम पास रायलायलाबायदों मा टाइम पास खोथा जाखो बेलाय आंखौ खोनायाखै सानदों नोंसोर मा जानला मोनला खोथा रायलायदों बेहाय नङालै आदै ओरैनोसो टाइम पास रायलायदों हेद बुबक गथ'फोर बे गलिनि मोसौखौ मानो खारन हैदिया ओरैनो थास्लायस्लाय बे फोथारावहाय मोसौआ गुमै सानैजों हेद आदा खायस्ला नोंहा गुमै ना मायो आं हले मिथियालै आं हले गयिंसो जानोसै रब्रा फंबाय मेरगम सानैजों गुमैगोन ना हेद आंहा सोलाबालै नोंहा गुमै माबा बिगुरा बेबो बाहानासो खालामनानै थांबाय लोगोथारबाबो माथो खामानि खोथा रायलायबा एरायोब्रा माबा गावसिनि मोसौ लावखार बायदि मोसौ गुमनो थिनलाबायनायब्रा बेलाय खाख्रेबख्रेब बोरायानो बांद्रायबा जोंनो ओंखारलै आंहा बेयाव मा खालामफैदों नों मेरगम फिसा माबालै आफा बे खांसिला मोनावहाय थांदोंमोन दसे बेयावनो खांसिला बिफाया मोसौ गुमफाहैनो थिननायाबो आंखौ ओंखायनो ब्लद फैग्रोदां सान्दुं गोसाबाबो थाबायना मेंनायखाय दसे जिरायथ'दों आफा हाबाब फिसा बेयाव मा खालामबाय थागोन न'आव थौदो फिसा थौ रलै आफा दसे मेंदों जिरायथ'नि मानोथो सान्दुं गोसायावहाय बेरायथिंबाय थायो नोंलाय न'फ्राव आराम थाबाय थाबानो जायोलै फिसा नोंलै आफा न'आव थाबाय थानो बानायखायसो आं ओरैनो खांसिला मोनावहाय बेरायलाहैलाबायदोंमोन फाग्ला बुरैमा खिबु बोरैया माबा मोसौ लावखार बायदि मोसौ गुमलाबायनोसै दारमासनो रागासो गोगोम जोंखाबायमोन आं फै लासै लासै थांसै फै फिसा सैमा आथिं दासो अबेनिफ्राय खावब्लि नुजाफैनायखौ नोंलाय खालि बेरायनाय खामानि रोङा दामानि रोङा खालि बेरायनाय बिदिजों बोरै खामानि दामानि रोंनांगौ नोङो नोंना बांद्रायबाय फिसा बेबायदिजों हले आंनि सोलिनाय नङा मा जालायखो दे आयै आब' नोंसोरो आं बेरायनोबो मोनला आरो खामानिखौलाय मा देनां हाबा जाब्बा फिसानि न'आव मावहैबाय थागोन आरो मा नोंना आयै आङो नोंनि थाखाय जोबोर मोजां बिजामादै लामा नागिरगासिनो दं नोम्फा खर'गोन नोङो बिजामादै मोजांखौ लामायाव मोनथारो सोरबा लामायाव नागिरथारो गोदाव सोराव आन्द्रां मान्द्रां दाजाबाय दा नोङो खामानि गैया दामानि गैया बेबायदि फांफुङा आंनि सोलिनाय नङा मिथिबाय बिदिखायसो लजिङाव थायाखै आरोना नों बेबायदि देवानि मारिबाय थानो है नोंसोरजों रायलायबाय थालां रायनायल' बालफोरा मा जाबावगोन बे गथ'जों मोजां बुंबाबो खोथाखौनो खोनासंला हाय खाफाल मा जाबावगोन बे फिसा सासेया दुथुमाय बेयावसो दंफैयोलाय आरो नोङो मैगं खानो थिनहरनाया बोरो आंहा बेखौनो नेबाय थादोंमोन माथो मैगंखौनो खानानै लाङाखै नोङो सेंग्राफ्रानो थांलाय फैलाय खालामबाय थायो आंहासो मैगं खानो अबसरखौनो मोनाखिसै रायज्लायलांबायबो आंबो ओमफ्राय खायाखिसै आं दानालाय माथो संनायबावनांगौ जाखो आं दालि जहलल' फोमोननानै गारबोदोंमोन नोंखौ मैद्रु खानो फैनायखाय जेबो नङा दे आब' बे न'नि मैथाखौनो बाथोन संनानै जाहैसै सान्दुं गोसाखाबो बेनो थिग जागोन खानो बानानै थगायखो ना माखोसै बेलाय बिसासखौनो मोनलायलाङाहां आब' आंलाय नोंखौ मानो थगायनो दे नों थगायदो आब' आं दसे थाबावनोसै दे थाब फै आं थांग्रोनोसै बिदिब्ला आंहानोबा मा जादों आबिसा मैगं खाखायाखैनो आं मैगंखौ गावफोर जानो लोंनो खहाबलाय लांला आंहाबा सोरखौ नेफैदों बे बिफां सायाव बे फाग्ला जाम्बुखौबो दिनै फुंनिफ्रायनो नेबाय आं दाबो लोगो मोना खनसेबो फैथारा दिनै सिखिरिखौसो रायथिमारखोना माखो दे गैलाहाय रायथिमारबा बानलु थेन्थायाव फासिनानै थैथारगोनहां सिखिरिखौसो रायथिमारखोना माखो दे रायथियाबा हामगौहाय आफा इसोर भगबान बेखौ मोनाबा फान्थाव दालायाव फासिनानै थैथारगोन आं नै दुथुमाय नों मा खालामफैखो बेयावलाय गावखौनो दिनै बे बिफां सायाव फुंनिफ्राय नेदां आया फुंनिफ्राय मानो नेखो नोंलाय आंखौलाय बुंदो मानो नेयामोन आंखौ नोंखौ ना दामानि जोबोर गोसोखांदों ओमफ्राय नायनो लुबैदों ओंखायनो नेबाय थादां आच्छा नंगौ आरो मानो गोसोखांखो मानो नायनो लुबैदों आंखौलाय माबाहाय जाम्बुखौ बुदां आं नोंखौ जि गोसोखांबाय थायो नों आंखौ जंखायबाय थायो नालाय बेखौनो गोसोखांनानैनो नोंखौ नायनो लुबैदां नंमारथारगौ आरो दिनैलाय बबे सैमाया खिफैदेरखो नोंहालाय आंखौ नुबानो बेरे बिमा बायदि जाग्रायालाय दे बिदिब्ला माखासे आद्रा खोथाखौ आं उनाव बुंसै दा नों थाथ'दो आं थांसै साबे फाग्लिया मा जामारखो फालाय मा खोथा आद्रा लाना थांबावखो बेलाय ना गोसो खनायावहाय लाखुमानानै थानायखौसो
बयहाबो गोसोआव सानखुमाना दं नामा आंबो एसे खेल लानांसिगोन